কিছুমান যিবিলাক লেণ্ডলেছ মানুহ আছে কিবা আছে এইবিলাকত ক'ৰবাত প্লেচিং কৰিম 15 জন হয়তো অন্যান্য জনগোষ্ঠীৰ 10 জন হয়তো বড়ো জনগোষ্ঠীৰ পৰা থাকিব বা ঠাই বিশেষে खुलुमदों लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमगोरबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों आङो दिनै आउट अफ स्टेशनाव दङ स' बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव खिथानो नागिरबाय आङो रायलायगोन प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो हा गैजायै मानसिफोरनि सायावहाय आरो हादान सिफायनायनि सायाव ओमफ्राय लोगोसेनो पृथ्वीराज नारायण देबमेसआ मा बाथ्रा बुङा नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअखौ लाना फैदों आं दाखालिबो सिगां समाव मोनसे भिडिअ होखादोंमोन फार्स्टआवनो आं रायलायगोन पृथ्वीराज नारायण देबमेस पृथ्वीराज नारायण देबमेसआ मा बाथ्रा बुङा नोंथाङाथ' मिन्थिखाबाय आं भिडिअखौ दा जोबनायाव होजोबगोन बेनो जाहैबाय मा पृथ्वीराज नारायण देबमेसआ राजखान्थि हान्जा मोनसे दासिगोन माने दानायनि लामायावहाय थामथिम जाबाय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला पीडीएफ माने प्रोग्रेसिव डेमोक्रेटिक फ्रन्ट होननाय मोनसे राजखान्थि हान्जा दासिगोन आरो बे बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गासैबो बिटिआर हालामाव गोलैनाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै दागोन आरो बे राजखान्थि हान्जायाव जुदि आफादगिरिया बर' जायोबा सेक्रेटारिया गुबुन जागोन गुबुन हारिनि जागोन आरो जुदि सेक्रेटारिया गुबुन कास्टनि बर' जायोबा आफादगिरिया गुबुन कास्टनि जागोन बेखौ बिथाङा फोरमायदों आरो बेवहाय खुनु मोनसे एना एनि गैलिया जासे मा होनना बुंदों बिभिन्न हारि जातिफोरखौ लानानै बेवहाय बिथांमोना राजखान्थि दानो नागिरदों बेवहाय जेनेबा बर'ल' नङा बर' अनाबर' बेफोरबायदि खुनु मोनसे थानाय नङा बेवहाय गासैबो हारि माहारिफोरखौ लानानै दागोन फैबाय थानाय आगष्टनि 16 आगष्ट खालि बिथाङा दानायनि खोथाखौ होदों 16 आगष्टआवहाय बिथाङा मा होनना बुंदों बे पीडीएफ प्रोग्रेसिव डेमोक्रेटिक फ्रन्ट राजखान्थि हान्जाखौ दासिगोन आं नोंथांमोनो दा खिथागोन आरो भिडिअखौ आं दा ससे होनो थांगासिनो दङ जोबनायाव आं भिडिअखौ होजोबगोन बेनो जाहैबाय पृथ्वीराज नारायण देबमेसनि दा बिथांनि राजखान्थि हान्जा दानायनि उनावहाय बिथाङा माबायदि गोहोम खोलैगोन जों बेखौ उननि समावसो मिथिसिगोन दा जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बेसेबां सांग्रां बेखौ जोङो बेनि गेजेरजों जों मिथिनो मोननाय जासिगोन ओमफ्राय नेक्स्ट जाहैबाय मा दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बेखौ आं फोरमायनानै होनो फैदों नोंथांमोना नुदों कि मिडियायावहाय फेसबुकआव इउटुबाव मा निउस पर्टेलफ्राव नोंथांमोना गोबां बाथ्रा नुखाबाय बाथ्राया जाहैबाय मा दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों माने जायफोरनाखि दा हा गैजाया एबा जायफोरनाखि गोदान दा हादान सिफायनाय इभिक्सन खालामनाय गोबां जागासिनो दङ दा बिनि सायावहाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों भिडिअखौ आं दा जोबनायाव होगोन बिथाङा होननाय बायदिबा कि जायफोरनाखि हा हु गैजाया बिथांमोना होखारजाबाय थादों बिथांमोनखौ नायनानै जायफोरनाखि हा गैथारला बिथांमोनखौ नायनानै बिटिसियावनो मोनसे जायगाखौ बिसोरनो शिफ्ट खालामना होनाय जागोन आरो बिसोरखौ थानायनि सुबिदाखौ होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंदों बे आंनि बुंनाय नङा बेयो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्रा ओमफ्राय लोगोसेनो जायफोरनाखि हा हु दंखायो थेवब्लाबो बिथांमोना हादान सिफायबाय थादों बे हादान सिफायबाय थानाय मानसिफोरखौहाय एबा जायफोरनाखि हा थासेयावबो हादान सिफायनानै दखल खालामदों बिथांमोनखौ गावसिनि जायगासिम थिनहरफिनगोन बिसोरनो हा होनाय जानाय नङा बे बाथ्राखौ होनना बुंदों आरो जायफोरनाखि हा गैया बिसोरनो हा होनायनि बेबस्थाखौ दानि बिटिसि माने बिटिआर गभर्नमेन्टआ लागोन बे प्लेन पलिसिखौ लागोन बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होदों दा जोङो नायनोसै नङा होमबा लोगोफोर दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मा बुंनाय बाथ्राया बेसेबां जेनुइन जायो बा थारैनो बिथाङा सोर सासेनो माबायदि हा होमारो जों बेखौ उननि समाव मिथिसिगोन दा आं नोंथांमोननो दिनै बे मोननै रादाबखौ लाना फैदों कि पृथ्वीराज नारायण देबमेसनि जेनाखि पीडीएफ मोनसे आनसलिक मोनसे राजखान्थि हान्जा बिथाङा दानो थांगासिनो दङ आगष्टनि 16 तारिखआव दागोन आरो प्रमद बर'आ माबायदि बाथ्रा बुङा आं नोंथांमोननो गासिबो भिडिअखौ होजोबगोन फैदो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौहाय आं नोंथांमोननो होनानै होनोसै आं दिनै बारा আশাবাদী যে অতি শীঘ্ৰে পিডিএফ দল গঠন কৰাৰ 90 দিনৰ ভিতৰতে সেই 24টা সমষ্টিৰ প্ৰত্যেকটা সমষ্টিতে ব্লক কমিটি গঠন হ'ব আৰু ব্লক কমিটি গঠন হোৱাৰ 90 দিন যি সময়সীমা বান্ধি দিয়া হৈছে সেই 90 দিনৰ পিছত প্ৰত্যেকটা ব্লকৰ পৰা মানুহ লৈ প্ৰত্যেকটা ব্লকৰ পৰা এক্টিভ লিডাৰছক লৈ ডিস্ট্ৰিক্ট কমিটিবিলাক গঠন কৰা হ'ব আৰু প্ৰত্যেকটা ডিস্ট্ৰিক্টক দায়িত্ব দিয়া হ'ব যে তেওঁলোকেই প্ৰাৰ্থী বাছনি কৰিব যে কোনটো সমষ্টিত কোনজন প্ৰাৰ্থী দিলে পিডিএফ দলে বিজয়ী হ'ব আৰু মই আশা কৰোঁ যে আমাৰ আলোচনা চলি আছে 2025 চনত এই প্ৰোগ্ৰেছিভ ডেমোক্ৰেটিক ফ্ৰণ্টে এক ভাল এলায়েন্সত থাকি বিটিচিত যদিও চৰকাৰ বনাব নোৱাৰে মই স্পষ্টভাৱে কৈছোঁ যদিও চৰকাৰ বনাব নোৱাৰে এক কিং মেকাৰৰ ৰোলত কিন্তু বিটিচিৰ নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব 2025 চনত প্ৰোগ্ৰেছিভ ডেমোক্ৰেটিক ফ্ৰণ্ট উইল বি এ কিং মেকাৰ ইন 2025 আমি জানো যে আমাক সময় লাগিব চৰকাৰ বনাবলৈ বা সেই স্থিতিলৈকে আহিবৰ কাৰণে কিন্তু আমি 2025 চনত প্ৰোগ্ৰেছিভ ডেমোক্ৰেটিক ফ্ৰণ্টৰ তৰফৰ পৰা নতুন দল হিচাপে এলায়েন্সত থাকি যে কিং মেকাৰ হ'ব পাৰিম হেয়া অতিকৈ বিশ্বাসী আৰু ৰাইজৰ যদি আশীৰ্বাদ থাকে হয়তো আমি আগন্তুক দিনত আঞ্চলিকতাবাদৰ ধ্বজা আগবঢ়াই লৈ
কেৱল বড়োলেণ্ডৰ ৰাজনীতিতে নহয় অসম আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চল বা নৰ্থ ইষ্টৰ ৰাজনীতিটো আমি খুপনি পুতিবলৈ সক্ষম হ'ম বুলি মই অনুভৱ কৰোঁ। যিবিলাক লেণ্ডলেছ মানুহ আছে কিবা আছে এইবিলাকত ক'ৰবাত প্লেচিং কৰিম, যিবিলাকৰ মাটি বাৰী ঘৰ আছে সিহঁতক নিজৰ ঘৰত পঠাই দিম। আছে এই এনক্ৰচমেণ্টৰ কাৰণে আমাৰ ৰোড মেপ হৈ গৈছে, অতি শীঘ্ৰে আমি 2-3টা জাগাটো আমি ফ্ৰী কৰিম আৰু তাত প্লেণ্টেশ্যনো আৰম্ভ কৰি দিম। ইয়াৰ পিছত গোটেই ৰোড মেপ আমাৰ হৈ গৈছে বড়োলেণ্ডত য'ত য'ত এনক্ৰচমেণ্ট আছে সেই এৰিয়াবিলাক, গতিকে আমি চাই লৈছোঁ তাত কিছুমান যিবিলাক লেণ্ডলেছ মানুহ আছে কিবা আছে এইবিলাকত ক'ৰবাত প্লেচিং কৰিম, যিবিলাকৰ মাটি বাৰী ঘৰ আছে সিহঁতক নিজৰ ঘৰত পঠাই দিম। আছে এই এনক্ৰচমেণ্টৰ কাৰণে আমাৰ ৰোড মেপ হৈ গৈছে, অতি শীঘ্ৰে আমি 2-3টা জাগাটো আমি ফ্ৰী কৰিম আৰু তাত প্লেণ্টেশ্যনো আৰম্ভ কৰি দিম। ইয়াৰ পিছত গোটেই ৰোড মেপ আমাৰ হৈ গৈছে বড়োলেণ্ডত য'ত য'ত এনক্ৰচমেণ্ট আছে সেই এৰিয়াবিলাক, গতিকে আমি চাই লৈছোঁ তাত কিছুমান যিবিলাক লেণ্ডলেছ মানুহ আছে কিবা আছে এইবিলাকত ক'ৰবাত প্লেচিং কৰিম, যিবিলাকৰ মাটি বাৰী ঘৰ আছে সিহঁতক নিজৰ ঘৰত পঠাই দিম। আছে এই এনক্ৰচমেণ্টৰ কাৰণে আমাৰ ৰোড মেপ হৈ গৈছে, অতি শীঘ্ৰে আমি 2-3টা জাগাটো আমি ফ্ৰী কৰিম আৰু তাত প্লেণ্টেশ্যনো আৰম্ভ কৰি দিম। ইয়াৰ পিছত গোটেই ৰোড মেপ আমাৰ হৈ গৈছে বড়োলেণ্ডত য'ত য'ত এনক্ৰচমেণ্ট আছে সেই এৰিয়াবিলাক, গতিকে আমি চাই লৈছোঁ তাত কিছুমান যিবিলাক লেণ্ডলেছ মানুহ আছে কিবা আছে এইবিলাকত ক'ৰবাত প্লেচিং কৰিম, যিবিলাকৰ মাটি বাৰী ঘৰ আছে সিহঁতক নিজৰ ঘৰত পঠাই দিম।